হ্যাঁ যতনা খনমখা মিডিয়া সাউনা চিনিও প্রোগ্রাম ফাউন্ডেশন স্টোন লাইং সেরেমনি দে তিনি 2 মার্চ 2026 जों তিনি চিনি ঐতিহাসিক नि दिन तानि हुमाले चिनि उइन्स निबो मंकेन महारानी सुदाक्षिणा ब्रwi बदल बनि मंगतै महारानी सुदाक्षिणानि मंगतै कायसा कम्युनिटी हॉल जों मालाय जाखा ओ कम्युनिटी हॉल न जों तिनि स्टोन कायलायखिमानि दिन तिनि हंखे जों ओ चिनि 500 सीटेड जे कम्युनिटी हॉल मामानि बांगै चिनि टीटी एडीसी संनो बेलायखेन हामबाय माया फारो जोंनो अमहाय कतर अपरचुनिटी चिनि बंश हामख्रायनि बांगै चिनि महारानी सुदाक्षिणा ब्रwi बदल संनो चिनि बस्कां चिनि नाहारमों जेमन एडुकेशन लांथों कक पिरमों पांदा लांथों जेकुनु इवेंट जों खायनि हिंखे जों उ कम्युनिटी हॉल न जों अरनिव जों अनुष्ठान जों इजिली बाबे जों खलायमाना तै हागे जोंनो याफारमानि बांगै बेलाय बेलायखे हामबाय तै चिनि अम कायसा चिनि हिस्टोरी अम कायसा चिनि अम लाइबुमानि बकलायबो तानि हुमाले चिनि महारानी सुदाक्षिणानि मंगनो नारगानि बांगैनो जों चिनि जमातिया हाहोदानि थेके जोंनो उइन्सबो बुमंग रजाखा तैबोनि मंगनो कुसु कारवानि बांगैनो चिनि अम महारानी सुदाक्षिणा नि बमै कायसा कम्युनिटी हॉल बुखलगै रजाखा हानि बांगै बेलाय बेलायखे हामबाय जों नेक्स्ट चिनि सम्पद दङ जों रखा खायनाय चिनि नेक्स्ट जेनारेशन दंनि बांगैबो जों कम्युनिटी हॉल न जों काजे खलायनाय हानि बांगै बेलाय बेलायखे हामबाय जतननो जत बर गामियाव स्टोन कायजाखोमो अमहगे गामारिया महारानी मारान्दी मयाल चिनि अरण्य तिनि हिंखेनो स्टोन कायलायमानि दिन हिंखे और गामारिया नि पारानि जे चौधरी सावनबो बेलाय बेलायखे हामबाय माया फावो जोंनो अमहाय जागा काहा रमानि बांगै जोंनि महारानी सुदाक्षिणा ब्रwi बदल न बुमंग न तैसा कुसुक तलांगानि बांगै जोंनो साकथारै जोंनो सुजुग रमानि बांगै हाइन बांगै आं पारानि चौधरी लांथों मयालनि पांचायनाव लांथों जतनन हामबाय विलेजार अरनि विलेजारावनो बहायनो आनि खाका हाम माया फावो तै अरनि सम्पद न रखाना बेखन जों तो हासालो जतन तंबाय चिनि मेम्बार जोंथों मंथों अरनि सम्पद न रखा खायनाय हिके बरकसि बरकनो खा काहामबाय बरकनो चिनि सम्पद रंनो बरकनो रखा मा खायनाय हाय आं आनि चिनि महारानी सुदाक्षिणा ब्रwi बदलनि थ्रुतै बरकनो थानि आं कायसा खुनुमंग याफावो तै चिनि महारानी सुदाक्षिणा ब्रwi बदल न तैबो कुसु कारो लांथों तैबो बस्कांजों आगगलायनाय जय बाबा गरिया जतनन हामबाय एखे हामबाय दिनै जों महारानी आमसायो गामारि गामियाव सफैजाक महारानी सुदक्षिणा देवीनि मुङै कायसा कम्युनिटी हॉल तांनानै हलंथाय कायलायखा और जागायाव सफैजाक चिनि हदावक्रा खरंनैबो सफैजाक महारानी सुदक्षिणा ब्रwi बदलनि प्रेसिडेंट सेक्रेटारि जनरल सेक्रेटारि तैबो बनि आदंसं सफैजाक चिनि EM कमल कलेज सफैजाक जोनालनि चेयरमैन जॉइंट चेयरमैन जत चिनि ऑफिशियल स्टाफ रक सफैजाक नाहरमों कायसानो जों चिनि इतिहास जों बाहायखे फायनाय जेनेरेशन रकनो मैथ खायरनानि तै चिनि कल्चर ट्रेडिशन जों बाहायखे प्रमोट खायनानि कारण जों गोबांमा कल्चरल परफॉर्म खायनि बागै चिनि हॉल करै नाव करै चिनि आमसायो बनो नाहरैनो जों जत कम्युनिटी नो जमातिया नोंथों देबरमां थों त्रिपुरा रियां अमाहायखे जों आलादा आलादा कम्युनिटी न जों कम्युनिटी हॉल तांनानि बागै चिनि एडिसिनि होते जों रखा बुमंबो जानजा बरनि मुसुक्तै खायखा मलसम रक बरनि आइपा कम्युनिटी हॉल बानखा निनि इनपय बानखा चागमारक बरनि बानखा अमाहायखे जतनो जानजा हिस्ट्री न तैबो बस्कांगो तबनानि बागै जानजा बुमंग रावै बरक कम्युनिटी हॉल नि मुं फारखा गे जों चिनि टीटी एडिसिनि नाहर मुं अमनो जे चिनि कमाय थांजाक लाइबुमारनो जों गिफिलै तबावै हायनि हाय जों मैथ खायरावै चिनि जेनेरेशन नौनो बस्कां आगरनानि दिनै चिनि फान शर्टेज रांकरै हायफानो जों चिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै जों सामों तांनाय हिंखे पैलाव कम्युनिटी बेस जों डेभलप माखायनाय कारण चिनि कम्युनिटी रो स्ट्रंग करै हिंखा हिंखे जों बस्कांगो आगमाया खानाय
जों आगिराव नुकजागो चिनि हदा अक्रां थों निनि मयाल पांचायं थों लोको चौधरी थों आसु बेलु रजाया ग्राम पंचायत नि विलेज कमिटी नि चेयरमैन मेंबर बरनो सि बेलु रजागो फेयाबा जों बरनो प्रमोट खायखा बरनो सम्मान रखा रेसपेक्ट खायखा ताबक जों जे फाजागाव नसिनि हदा अक्रा चिनि समाजपति कारबारि फांखा बरनो जों बसकांगो फ्रनो रवैनो जेकुनु सामकाहा तांनानि याप्रिसेव दिनि बोसों चिनि हदा अक्रा रनो संगैनो जों अर जागा सामकाहा तांनानि याप्रिसेव टोटल प्रोजेक्ट कस्ट संख्या 4 crore और जगह 500 सीटेड नि कायसा कम्युनिटी हेल्पनाय जो तो कम्युनिटी नि बागैनो 4 कोटी के प्रोजेक्ट कस्ट रन जाखा अमो थाइंखे महारानी आमसाइनि गामारि कामी अ जगह हामबाय।